Jahazir Sonia dasu unduna sekarang. Nay, Jahazir Sonia dasu unduna sekarang. Masih gurem dana bothोरालाय. दै लोंनायानो गोरलैलाय मासो. हाय लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो लोगोसे जोंनि दोनस्रि फुंखा इउटुब चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय. ओमफ्राय दिनै मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय. दिनै आङो नोंथांमोननिनो कमेन्टनि रिप्लाय भिडिअ बानायनो नागिरदों आरो आंनाव भिडिअफोराव सम सम पाइल्सखौ सोंहरबाय थायो माबोरै हामनाय आब' खोन्थाहर इदि होननाय नुबाय थायो आरो आङो ओमफ्राय खोन्थाबो हरबाय थायो हरनायालाय ओमफ्राय आंनि भिडिअखौ नुयोना नुवा मिथिया आरो ओमफ्राय बेलेग सोंहरो ना माइना मिथिला आरोना दिनैनि भिडिअ आं एसे खोन्थानो नागिरदों पाइल्सनि बागै जायफोरा पाइल्स जायो बिथांमोना नायबानो जाबाय आरो जायफोरा नाया माने जायफोरा जाया बिथांमोना नायाबाबो जागोन आरो आजिखालिथ' बे बेरामा बहुत मानसिनियावनो जायो हौवासाफोरनियावबो जायो हिन्जावसाफोरनियावबो जायो बेफोरो जानाय लोंनायनिफ्रायनो जायो आरो बेरामा ओमफ्राय पाइल्सआबो बिराद बेलेग रोखोमनि थायो सोरनाबा लिट्रेन टाइट जायो सोरनाबा लिट्रेन टाइट जानानै थै गयो सोरनाबा लिट्रेन टाइटबाबो थै गवा आरो सोरनाबा लिट्रेन टाइटबो जाया जेबो जाया ओरैनो थै गयो आरो सोरनाबा बै माबा खिलामा नामा बियो ओरैनो गलाबायोनो आरो ओमफ्राय आंनाव जिबायदिया जायो बेनि थाखायसो आं खोन्थानो हागोन आंनाव लिट्रेन टाइट जायो ओमफ्राय थै गयो आरो ओमफ्राय आंनि प्रब्लेमखौ आं माबोरै सल्भ खालामो बेखौ आङो एसे खोन्थानोसै बियो आंनाव जानाया जाब्रबनाय नङा नालाय आगोलनिफ्रायनो जाबोनाय सिख्ला समनिफ्रायनो बेनिखायनो आं एसे आइडियाबो मोनबाय बे जाबा माबोरै खालामनांगौ बांसिन बेयो गेस जाबा जायो आरोना आंना ओमफ्राय गोरा बुस्थुफोर जाबा थाब हजम खालामनो हायि बुस्थुफोर जाबा जानाय बायदि मोनो ओमफ्राय बांद्राय बिगाब मैगं जाबाबो जानाय बायदि मोनो आरो आङो ओमफ्राय दा मस्ला मस्लि थाव बिदिखौबो बांद्राय जानो हाया बेफोर जाबाथाय एसे गेस जाबाय थासिगोन गेस जानानै बिदिनो लिट्रेना टाइट जालांसिगोन आरो ओमफ्राय टाइट जानानै थै गसिगोन मासिगोन बिदि आरो ओमफ्रायथ' आङो सिगाङाव बिराद गिनानै डक्टरफोरनिबो मुलि जाबाय अजाफोरनिबो मुलि जाबाय नाथायबा आङो बे बेरामखौ पारमानेन्ट हामनाय बायदि मोनासै हामनायबो नङादां बियो जानाय लोंनायनिफ्रायनो जाखांफिनबाय थायो नालाय बेखायनो आं पारमानेन्ट हामा होननानै सानना लाबाय आरो ओमफ्राय दा आङो बेबायदि जाबोला दाबो जाखाङो नालाय आंना गेजेर होनबाबो सिगांनि बायदि जाद्रायला आरो ओमफ्राय दा बायदियाव आंनाव जाखांबाथाय आङो गेसनि मुलि थरसेसो जानानै दै गुदुंखौनो लोंना होबाय थायो आधा घन्टा 1 घन्टा बिदि थानानैनो लोंगारबाय थायो आरो गिलाससे नंद्रायाबाबो बिदिनो आधा गिलास बेफोरबायदि लोंना होबाय थायो ओमफ्राय बेबायदि लोंना होबाय थाबानो माने दिनै बायदि लिट्रेन टाइट जादोंबा गाबोन बायदियावनो लुज जाफिनो आरोना आंना ओमफ्राय जेब्ला लिट्रेना लुज जायो अब्लानो हामनाय बायदिबो जाखायो आरो ओमफ्राय जायबा सोंहरदों बिथांनियाबा आंनि बायदि नंगौना नङा ओमफ्राय आंनि बायदि नंगौबा बेबायदि खालामनानै नाय हामनोबो हागौ ओमफ्राय आरो PCODखौबो बहुत सोंहरबाय थानाय नुयो आङो PCODनि बागैथ' आं बहुत खोन्थाबाय खोन्थानाया ब्लग भिडिअफोराव खैबारबा खोन्थाबाय PCODनियाबो बिदिनो बाराद्राय मस्ला मस्लि मोनजाया फास्ट फुड मोनजाया ओमफ्राय मेजेम बुस्थु बिदिनो आरो बिराद जानायनिफ्रायनो जायो होननानै सानना लाजागोन आरो बेखौबो ओमफ्राय बे जाबाथाय बेथ' जाखायो नालाय बहुत मानसिनियावनो जायो हाबा जानायनियावल' जाया सिख्लाफोरनियावबो जायो बे बुस्थुआ जाबानोथ' गथ'फोरानो हिन्जावफोरा एसे प्रेगनेन्सि जानायाव एसे प्रब्लेम जायो आरोना बे बुस्थु जाबानोथ' ओमफ्राय बे जाबाला मास मोनथाम मुलि जानो होयो डक्टरा ओमफ्राय मुलि जानायल' जों खाथिनाय बायदि मोनासै आरोना आङो बिराद एक्सारसाइस खालामनांगौ आङो बेनिखायनोथ' बै समावहाय फुङाव मर्निं वाक खालामनो थांथ'थ' बिराद रिल्स बानायबोयोमोन बारल' मोसाखावनानै रिल्स बानायबोयोमोन गोलोमदै थिगसे गहोयोमोन आङो बिराद मोजां एक्सारसाइस जादोंमोन आरो बै समाव बे समावनो आंना PCODआबो हामलांदों ओमफ्राय हामनानै बे समावनो आङो प्रेगनेन्सिबो जालांबाय आरोना नङाबाथ' सिगाङाव मुलि जानानै मास मोनथाम बारलांबाबो हामनाय बायदि मोनाखैमोन आरो आङो डक्टराबो बुंखायो बिराद एक्सारसाइस नांगौ फास्ट फुड जानाय बन्द' खालामनांगौ ओरै बेफोरबायदि होनखायो आरो
ओमफ्राय जायबा आंनाव बे PCODनि बागै सोंहरदों नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायदों आं एसे खोन्थानानै होनाय जाबाय मुलिबो जा ओमफ्राय एक्सारसाइसबो बिराद खालाम आरो हामलाङो जेबो गिनांगौ गिदिर बेराम नङा लोगोफोर बे बेरामा ओरैनो हामलाङो हारसिंनो कमेन्टआथ' दंहाय मायाबा सोंहरनाय दङ नाथायबा आङो जायखौ गोसोआव थायो बेखौल' बिदिनो भिडिअफोराव बानायबाथाय खोन्थानाय जायो आरो गोसोआवबो थाबाय थाया नालाय आरो मबाइलफोरखौबो नायबाय थानो सोलाबा नालाय बेनिखायनो नायसननाय जिखौ गोसोआव थायो बेखौनो खोन्थाहरनाय जायो ओमफ्राय दाखालि बावै आं भिडिअआव नै बे आखाइनि खाथियावनो देखायनो आं सागासिनो आंना बे दायो बे आखाइनिखौ एसे खोन्थादोंमोन ओमफ्राय बेयाव खोन्थानायाव सोरबा बुंहरदों आरो कमेन्टआव आंनावबो जादोंमोन ओमफ्राय मालिस खालामनानै ना मा हामबाय आरो सोरबा मुलि जानानै हामबाय ओरैबाय बेफोरबायदि खोन्थाहरनायखौ नुदों आङो ओमफ्राय आं बेखौ बिराद गिबायसो थादोंमोन आरो मा बुस्थुमार होननानै ओमफ्राय रावनावबो बेफोरबायदि जायाखैदां होननानै सानदोंमोन ओमफ्राय दा नोंथांमोनाबो खोन्थाहरनायाव ओमफ्राय एसे गोसोखौ सान्ति मोनबाय आरो बिदिब्ला बे बुस्थुआ आंनावल' जायाखै होननानै ओमफ्राय दा आं बे न'आवहाय आइनो खिथादोंमोन नालाय जेरै सना बिबैनो ओमफ्राय बिनियाबो दंमारो नै बिनिया बिदियाव दङ आरो बिदियाव माबानो बे आखाइ जराया साबाय थानायनो आइनिया ओमफ्राय साबाय थानानै ओमफ्राय उनावहाय बिदियाव ओंखारबायनो आरो आंबो दांनानै नायदोंमोन बे आइनिखौ बिदियाव लदा दङ आरो बिनाबो ओमफ्राय जेबो मोनलानो आरो बेलाय दायो ओमफ्राय दा आंनियाबो बियो साबाय थानायमोन ना लोगोफोर आखाइ जराया ओमफ्राय साबाय थानानै उनाव बिदि ओंखारबाय आरोना आंनाबो ओमफ्राय बेनो साबावोसो आंना एसे मालाबा ओमफ्राय मालाबा सास्राय आरो ओमफ्रायो दायो सादों माहाय सादों ओमफ्राय बेखौ डक्टर लगायनांगोन ना मानांगोनथाय मिथिला आरो ओरैनो हामनायबालाय मोजांमोन डक्टरफोरनिबो बेसेबां मुलि जाबावनो जायो ओरैनो हामनायबालाय मोजांमोन आरो ओमफ्राय सोरबाफोर बेनि बागै मोजाङै मोनथिबावबा एसे खोन्थाहरलायलायदो आंनोबो आंबो नोंथांमोननो खोन्थायो नालाय बेनिखायनो आंनोबो खोन्थाहरबानो जाबाय आरो न' सोना मानसि न' खौनो बोथोरा दानो जि गरम जाबाय दैज्लां बायदिसो मोनबाय आङो ओमफ्राय जेरै सनाजों आंजों उन्दुबाय थादोंमोन आरो रावबो गैया बर्थमान दायो ओमफ्राय सिखारबाय जोङो दायो सिखारनानै बेलासिसो नालाय बेलासियाव आं ओंखाम जायो न' जिरिसनाया उन्दुबा जायोमोन नाथायबा दिनै रावबो गैया नालाय जिरिसनाखौ बानानै जानोसै आरो बानानै जाबाबो बियो बोरैबा खुगा मावनायखौनो अन्थाव नायबाय थायो नालाय बेखौनो बोरैबा अन्थाव मोनलायलाङो आरो ओमफ्राय दिनैनि भिडिअआ जेबो नङा लोगोफोर नोंथांमोननिनो कमेन्टनि मोननैसो रिप्लाय नोंथांमोना सोरबा अननानै रिप्लाय हरथार आब' होननानै बुंहरो नालाय ओमफ्राय दा बेफोरखौ एसे मोजां बेरामनि सायाव नालाय बेफोरखौ लिरनानै हरबा बारा मोजाङै फुरायनानै बुंनाय बायदि जाया नालाय बेनिखायनो आङो बिदिनो भिडिअ बानायनानै खोन्थाहरगोन सम मोनबा होननानै भिडिअ बानायनानै खोन्थानाय जाबाय आरो मोजां सान्दुङा नै दानो जि गोसाखा जोंहा बैसागोनि माइ लामनानै लाखाबाय बुरजा खनसेनो 8 मन दैज्लांसिम थांखागोन नामाथाय 8 मन लामनानै लाखाबाय संख्रि बिलाथि बाथोन दावदै भाजा गोथावसो रोङा मोनलायदों आं गसंनानै जानोसैहाय जनानै जिरायनानै जाबाबो बोरैबा थुनो मोनसोयो आङो बेनिखायनो गसंनानै जानोसै सोना नों बिदिनो नायखांना थादो नङाबा बारदावबाय आखाइयाव सोना लादो आं सोना मानसिया रोंखायोना बिनो सोना हाला ओमफ्राय दिनैनि भिडिअआवहाय आङो नोंथांमोननाव सोंहरनोसै आरो जोंथ'
ग्रुपनि खामानि मावबाय थादोंमोन ना 10,000 मोनगोन होननानै एप्रिलनि उनावहाय हाबगोन होननानै बुंदोंमोन नालाय ओमफ्राय सोर सोरना हाबखो लोगोफोर एसे खोन्थाहरलाय बै समावबो आङो ग्रुपनि खामानि मावबाय थानायावहाय बिदिनो कमेन्टफोराव खोन्थाहरो नालाय जोंनाबो मावबाय ओरैबाय बेफोरबायदि खोन्थाहरोमोन नालाय ओमफ्राय एसे मोनथिनो लुगैदों आरोना बबे जायगाथि हाबदों एसे आंनि भिडिअखौ नायदोंबा कमेन्टआव खोन्थाहर ओमफ्राय जोंनिथिं गैया आरोना जोंनिथिं माने सोर मोनदों गोन्दोआनो गैया आङो जोंनाथ' गैया एसेबो लिस्टआवनो गैया मोनगोन ना मोना मिथिया इमान खस्थ' खालामहोबाय इमान 10,000